लोगोफोर दिनै नैबे बिटिआर इम्पस्टर इउटुब चेनेला नोंथांमोननि थाखाय मोनसे मिथिनां बाथ्रा रादाब खिथा नागिरबाय नैबे फंबाया जाहैबाय मा ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों उन्दैयाव मिउजिक सोलोंनायदोंमोन दामनाय देनाय सोलोंनायदोंमोन नाथाय न'खरनि सोद्रोमाफ्रा बेखौ सापर्ट खालामाखैमोन बिदि आसि देनानै होदोंमोन खुगायाव बुथ्रुमनानै होदोंमोन नाथाय मानोना बै समाव बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा मिथियामोन नाथाय थेवब्लाबो बियो गावनि माने सोलोंनो गोसोखौ बियो माने सोलोंनो मोनाखैब्लाबो दिनै बिथाङा खुगाजोंनो बिराद खस्थ' खालामनानै दामबाय दा बेनि गेजेराव बिनि जों थार बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों नोंथांमोना जोबोद नायलांबानो जाबाय आरो दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो मानोना बिटिआर इउटुब चेनेला नोंथांमोननि थाखाय गोबां खस्थ' खालामनानै दिनै मोजां रादाब लाबोगासिनो दङ स' फैदो स्ट'रिखौ नोंथांमोना मिथिनानै लाग्रोदो बेनि उनाव आं बिथांखौ दामहोगोन फाइदेर मास्टार बिमायाबो थांनानै थायो न'आव ओमफ्राय जोङो बिनानाव ओमफ्राय बिमा दं ओमफ्राय आङो नार्स कर्स लायदों आरो ओमफ्राय बेखौ जोंनो नायफाबाय बिफाया फाइदेर मास्टार ओमफ्राय दानाथ' बियो दामो आरो बे दामग्रा जागौमोन आखाइजोंसो ओमफ्राय दाना दामै सिफायो बे सिफायो नालाय साथ' जिरायनो बायनो हाया बिदि प्लास्टिक माबाफोर सियारफोर बा माबा बायथावथाव जिनिस खामफ्लाय दामै सिफायजोबो बे सिफायबाय नालाय आखाइयाव बुयो जोङो मानो बिदि बायनो हाला ट्रेनिङाव थांनाय आंहाबो ट्रेनिङाव थांनाय ओमफ्राय बिराद मोजां दामो बे दामग्रा जागौमोन आं फोरोंगौमोन आरो बेखौ ओमफ्राय दाना आंहाबो साख्रिया जायाखैना ओमफ्राय बिराद बियो नुयै गथ'खौ बिदिनो बुजायो ओमफ्राय फरायनायावबो थांनो बारा गोसो जाला दोनलांनो आंहाबो सम गैला बेयाव बिदि आखाइजों बुजायै खुगाजों दामदों बियो आरो खुगायाव दामनायावबो बुदों जोङो बिराद बुजादों बियो ओमफ्राय दाथ' हाला ओमफ्राय देरनायनिफ्राय देरबाय बिदिनो गान बाजिना गामियाव हाबाफ्राव दामला होयो मा दामला होयो जोंथ' हाबा खेरायावबो बारा माबा गैला साख्रि नागिरनाय खोथाना साख्रि खारबाय थानाय ट्रेनिङा 1.5 बोसोर नार्स आरो 1.5 बोसोर ट्रेनिं लाखांनानै 6 बोसोरानो जादों माबा एपइन्टमेन्ट बन्द बियो जेराव जोंहा बेहाय खारबाय थायो गुवाहाटि जोङो ओमफ्राय बे गथ'आ बिदिनो हाबा खेराइ बिदिनो दामो बियो बयबो मिथिजाबाय आरो ओमफ्राय खोनाबाय आखाइजों दामनो मोनैनि खुगाजोंनो दामग्रा बायनो हायो होनना गिदिबाय बयबो आंनि जोंनि बिमाफ्राबो दाबो बिराद दामबाय बिराद दामो बियो दामैनो बियो फोजोबो हाजो फोजोबो हाजो बियो गारिया खामला हाबाय बेनो नांगौमोन ओंखायनो मिथिबाय जोङो ओमफ्राय बेबायदि खुगाजोंनो दामबाय ओमफ्राय दाना मिनिजाबाय बिराद खामानिबो दंमोन बियो आं मानो मोनाखै आं मानसि खालामोमोन बेबायदि आरो बे समावथ' मबाइलबो गैया बारा गोबाव जायाखैना मबाइलबो गैया ओमफ्राय दाना जोंना मबाइल गैयिजोंबो माबा जादों दा बे खुनुरुखुम मेट्रिक फेल जाबाय ओमफ्राय दा सासेल' गथ' ओमफ्राय दाथ' बिफाबो बोरायबाय ओमफ्राय दा हाबा होबाय बिदि जाबाय बिदि थांखारलाबाय बिराद भाग्यबानमोन बिराद लस जाबाय फंबायखौ आंनि बिटिआर इम्पस्टर इउटुब चेनेलाव बरायनो लाग्रोबाय फंबाय स' रायजो राजा नोंथांमोननि गेजेराव आं दिनै सासे फंबाय टेलेन्ट लानानै फैदों फंबाया जाहैबाय मा गावनि खुगाजोंनो गोबां रोखोमनि माने दामजुफोरनि मिउजिक दामनो रोङो बियो दा दिनै गावनि टेलेन्टखौ नोंथांमोननि गेजेराव फंबाया खिथानानै होसिगोन दामनानै खिथागोन दा बे समाव आं फंबायनि इन्ट्रडाक्सनखौ होजानो लुगैबाय फंबायानि नामा आरो मा गामिनि गिबियावनो बिटिआर इम्फ' स्टुडिअ'निसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनो जासिहरबाय दा बे समाव आङो फंबायनिफ्राय नोंनि नाम आरो गामि एड्रेसखौ खिथानानै होदो भिउअरफोरनो ओरैनो आंनि गामिया रामफलबिल डिस्ट्रिक्ट क'क्राझार बिटिआर आसाम मा नाम होनो फंबायखौ ओरैनो आंनिखौ फिरफिला बसुमतारी होनो फिरफिला बसुमतारी ओरैनो दालु होननानै बयबो गाबज्रियो मिथिगौ दालु थारमाने ओरैबायदि खोनादों थारमाने फंबाया माखासे खुगाजोंनो बिराद मिउजिक दामो होननानै बुंदों गोबां मानसिफ्रा बुंदों आरो बै समाव माने राजा खुंगुरनि इउटुबाव नुदोंनो दा बेवहाय माखासे भिउअरफोर होनदों आरो बे फंबायाव थांफिन होननानै नोंखौ बुंदों आरो बाट आंबो मिथियामोन दाना नोंखौ दिनै नागिरै नोंनिसिम सफैबाय दा माने रायजो राजाफोरनि लुबैनायखौ नोङो दिनै साक्सेस खालामना होदो जे नों मा दामनो रोङो खुगाजोंहाय बेखौ नोंथाङा दा दामनानै होदो आरो
फार्स्टआव मा दामगोन नोङो? आं गिबियावनो आगोलाव ओरैनो खुगाजों दाइनि थफ्लानि दामनायखौ दामदोंमोन। बिदिनो खेमथा खारबा दाद्रा बायदिसिना हर्स स्पिड बेंगा भइस बेबायदि आरोखि बायदि। दा गिबियावनो बिदिनो खुगाजों दाइनि थफ्ला खेमथा तालनि ससे दामनानै आं दिन्थिलांसै। बे आरोखि खेमथा आरो खारबानिबा बहुत बरिया दामनो रोङो एकदमबारे दामनो रोङो आरो बिनि अनगायै आरो मा दामनो रोंबावो फंबाया? बेनि अनगायै हर्स स्पिडनि मोनसे दङ बेखौ आं दामसै आरो आसरित माने फंबाया ओरैबायदि दामनो रोङोना आङो ओरैबायदि आसरित मोनबाय आरोखि दा नोङो बेफोरबायदि दामनायखौ ना सिगाङाव बाहाबा माबा मोनसे सोलोंबायदों नामाब्रा खुगाजों बिदि दामनायखौ? आङो सोलोंनायाथ' बिदिनो न'फ्राव ओरैनो न'नि बारिफ्राव खामानि मावनायफ्राव ओरैनो खुगाफोरजों खालामदाव आरो बिदिनो जालांदों आरोखि। दा बे सिगाङाव बे केसेटफोरजों दामनाय गानफोरखौ आङो मोजाङैनो खोनासङोमोन आरो आं बिराद खोनासंनो लुगैयो मोजां मोनोमोन बे खोनासंनो। बेनि उनाव आंनि बे दामनाय आरो गानफोरा बिराद गोसोआव हाबथाबनानै दामनायफ्रा आरोखि आंबो एसे बिदिनो खुगाजों खालामै बिदिनो गानफोरनि दामनाय मानायफोरखौ खालामलांबाय आरोखि एसे रोंलांबाय आरोखि एसे खुगाजोंनो जालांनानै दा बिदिनो दामनाय सिस्टेम देंखो ओंखारबाय आरोखि दामनायनि बायदि लासैनो। बिनि अनगायै माबा रोंबावगौ नामा नोङो बबेबा मोनसे दामजुफोरनि दामनाय? दामजुफोरनि दामनायाथ' बिदिनो ओरैनो दानि बे ओरैनो बेम दामनाय खुगाजों बेम बे आरो बेमफोरखौ बेम दामनाय ना? बेम दामनाय ओरैनो गानफोरजों सुरजों खुगाजोंनो दे माने बे हिन्दीनि आरोखि बे मारे गाना बिदिनोमोन। अंदर कितनी गर्मी है बाहर कितनी ठंडी है बिदिनो आरोखि।
आङो एबारावहाय बे 10 साखा गारिफोरनि बेमजोंनो बेल होलांनाय गानजों आमोला पागला दिबाना होननानै फुरा स्पिडै फैनानै दामलांनाय आरोखि बेल भिउआर नोंथांमोना मिथिबाय दिनै फंबाया ओरैबायदि गावनि खुगाजों गावनि टेलेन्टजों गावनि गोसो गोरबोनि नाजानायजों दिनै जेरैबायदि खुगाजोंनो बियो दामनानै देखायबाय नोंथांमोननि गेजेराव प्रेक्टिकेल बियो खुनु मोनसे मिउजिक लागाय खुमानाय नङा खुगाजों दामदों प्रेक्टिकेलि जोंनि खुगाजों दामदों जोंनि मोखाङाव दामनानै होदों दा बिनिखायनो आङो बेखौनो नोंथांमोनखौ खावलायबाय फंबायनो बयबो बोर सारस्रिहर जेन' फंबाया उननि समाव मोजांसिन आरो साबसिननिफ्राय हामसिन जेन' दामनो रोंथों आरो बिदिनो सानसे बिदिनो जेनेबा स्टेट लेभेलनिफ्राय जेनेबा मा होनना बुङो बेखौ सेन्ट्रेल लेभेलसिम थांनानै माबा मोनसे जोंनि बर' फिसा हिसाबै पपुलार जाहैनो हाथों आं बेखिनिखौहाय नोंथांमोनखौबो फंबायनो मदद होनो थाखाय आं खावलायबाय आरो आंबो खावलायगोन नाथाय इसोरा फंबायखौ जेन' आरो बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन दामनो हानाय गोहो आरो सक्तिखौ हरथों दा बे समाव फंबाया जोंनो बेखिनि सम होनायनि थाखाय आङो बिटिआर इम्पु स्टुडिअ चेनेलनिफ्राय नोंथांखौ आं बे समाव रोजा रोजा साबायखर जासिबाय गोजोन्थों